जादों आयु सयथिबो मा जाया होनदों नों जामादों नों भाइराल भिडिअ खुसेर जानाय ना सेंग्राया गुबुन जाथि सिख्लाया जोंनि बर' ना नाय साफ्राखाथा हाजोआव माने बिथांमोनखौ हमनो मोननाय जादों गोदै ना गोखै बिथाङा खुसेर जाबाय थानाय समाव माने लोगो मोनहैनाय जादों दा बिथाङा दिनैनि दिनावहाय भाइराल जाबाय आरोना भाइराल तो बर' हारिनि दिनै सिख्लाफ्रा थारैनो मा जामारदों मा आखल सोलोंदों हा मा लाजिनोबो रोंले गियानबो गैले बिमा बिफा जाथि बंस गामिनि बाय बाहागि बिदा फंबाय गुन्थुं हाजोबसै ना दानि जोंनि बर' माखासे लाइमोन सिख्लाफ्रा दा मा गोथाव मोनदों बियो बिथांनि माखासे ना अंगफोरखौ जानानै होनो ना मा गोथाव गोदै ना गोबाब ना गोखा हा तो लोगोफोर नायनानै ला बिथांनि माखासे ना जानाय भिडिअफोरखौ Ibaldak. क्या हो गया लाबो मानसिखौ लाबो हमना लाबो लौथि ला